गोलोमजोब्बाय लोगोफोर आधा घन्टा लायो बे लामाया थाबायनांगौबा आयु मिथिनोबा नानिखौ लेंहरदोंमोन आङो दाबो फैया आंसो मोनफैनानै थाबायगुलायबाय आरो उन्दै बानानै थाबायनाय बेसे गोबावजों फैयो बियो दासिमबो फैया आयु अखा हानाया नै दै थागुलायथारदों दैस्लुं आं दा थाथारानिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो आरोना न'आव थांनो नागिरदों न'आव थांनायनि लामाया जोंना जि गोजान थाबायनांगौ आरो लामायानो नै अखा हानाय दै जेब जेव जेव मारै बैयो दैथ' आरोना मोननै नङा मेरला मेरला होननांगौ बिदिखौ मेरला मेरला दैस्लुं होनो नों सोरनाव थांनो नागिरदों बाबा हा नङा नों सोरनाव थांनो नागिरदों आनानाव जायो आनाना न'आ बिथिं नङाना मादैनाव मादैयानो जोंखौ दाबो लांफैयाना बाबा गैथाना बेथिनो जोंनि न' सेरनिनो आरो बिसोरो सिनायनानै रायज्लायहरदों जोंना ओरैहाय लागाय मन्दिरानो होनजायो बे दैयानो सिमा बोरमा फिसाया बाबा नै लोगोफोर बियो सामथाइबारि बाजार ना बे सामथाइबारि बाजाराव जों मटर गाखोफिननानै जों गरागाव होननाय मोनसे गामियाव थांनो नागिरदों आरो गरागावआ माने मन्दिर दं नालाय जों बे मन्दिराव थांनो नागिरदोंमोन बेयावनो लानायमोन आरो माबायानो गैया मानसियानो जालानांगौ गैला अगरबाथिबो सलायबो दंखायो जायो फन गादा 10 थाखानि केका माजों जानांगौ 10 थाखानि संसो मोननै दं बादाम दं थाइबानिया माबाजों मोजांसिन जागोन बावसो दंमोन
힘드네. 이거는 쭉 타봐야 타봐라는 건 너희 싫은 무슨 사는 거 내가. 하도 심을 안 줘. 나는 한 거야. 이제가. Hai bên nha, mà bà muốn đang xin ra rồi. Con lát hai bên đằng Ngọt chung rồi. थाङाबा बा थांसै फैदो इलाय साथेन लाखादों फैदो बाबा थांसै थाङा फैदो थांसै लायजायोथ' फैदो थांसै थाङा जायो नामा फैदो बानसै आबैजों बाजादो थै अख्रा फैदो थांसै बेयाव गालांसै गालांसै बेखौ दिनाया बिदि आगरखौ दादों जि साइज नुदों दा मैया मोनायाव अखा हानानै थिखोनानै दोनदों आरो बियो गाबोननिफ्राय दाफिनसैनो दहायबो बेरायहैबायना जोंजों ओंखायनो दानो मोनासै बिराद साइज नुखादों